बेयावनो ना एवबाय बे सारायावनो बेयावनो ग्रेभि बानायबाय नै मा खालामगोन बिदियाव मा खालामगोन ना जानोसै नम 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 होनसै ना दिनै माबायदि नांदों बख'नो दोनसो गिदिर गिदिर खावै नांखादों दोनसो गिदिरखा नैबे खावैया मान गिदिर ना आसोरखा गिदिरखा बोरैबा मबाइलाव नायबा गिदिरखौ नुवालै एसे नांसाबदों नास्राय गिदिरबो नांदों अखा हादोंना बेखायनो नांदों नैबेयाव एसेल' नांथारदोंना बैयावहाय माथामल' माब्रै ना गोरलैबो नांदों एसेनो नों बख'जोबना होगोन गासिबो हा हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर देखायखाबाय आं नोंसोरनोथ' मर्निं फासिजों आंहा बोखांनो गबाय आरोना बोरायानो बोखांबाय दिनै ओमफ्राय माने बियो नाखौ बख'बाय आं आरो फासिखौ फोसाबबाय आरोना जल्दिनो ओमफ्राय आङोथ' मा होनो नाखौ बोखांनाङासै नालाय ओमफ्राय आङो दुगैथ'वासै आरोना आङो दाहाय दुगैगोन बोराया दुगैखांनानै ओंखाम एवनानै नाखौ फासिनिफ्राय बोखांनायखौ बाथोन देनानै आरो जानानैहाय ब्लड अबावबा थांबाय आरोना साइकेल लानानैहाय ओमफ्राय आङो नाखौ दायो ओंख्रि बिदै जेब जेब खालामगासिनो दं आरोना दा देखायगोन आङो मोननोसैबा आङो दहाय एवनायखौबो देखायासै जेबो देखायासै दायो दै होनानै गारबोबाय आं ओरैनो माने ग्रेभि टाइप ओमफ्राय दालि जहल दंखायो आंहा मैयानिनो फ्रिजआव सोनानै दोननाय बेनिफ्राय दहाय मर्निं ना बाथोनबो देनाय दङ ना ओमफ्राय ओंखाम गोजां एसे जादों आरोना आङोथ' बारा गोबाव जायाखै जानायानो नै दा बावैसो जादों आङो जाखांनानै दसे 5 मिनिटसो जाबाय आं जिरायनाया ओमफ्राय नानिजों बिदाजों जागारदों आरोना ओमफ्रायो आं आरो लाइनबो गैयामोन ना ओमफ्रायो ना मोनामनाय खारनाय मोनबाय थादोंमोन ओमफ्राय आरो आंहा मा होनो मैयानि भिडिअखौ आङो मैया इडिट खालामजोबनो मोनाखैमोन बेनि थाखायनो आङो दानो जाथ'ला दाहाय जानोसै होननानैहाय माने भिडिअ इडिट खालामनानै आपल'ड होखांनानैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेखौ बिराद गाज्रि नुबाय आरोना नै गोसोमनो बे फिथर जानायसो आरोना लोगोफोर बेनो गानोनो नागिरा दाखोन खानानै थाबाय गाबाय आसुगुराबो नै एकदम लामब्रसो जानानै दं आरोना थबस्र' जदों बे नालाय मादि गाज्रि नुयो मा होनो जनो मानेथ' गावलाबदोंसो आरोना बिराद पिम्पल्स जादोंलै लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय बिराद दोहो गरम आरोना दिनैहाय एसे अखा हादोंमोन दहायो मोनायावथ' फुरा अखा हादों फुराद्रायथ' नङा बिदिनो एसे हादों आरोना ओमफ्राय दायोथ' अखा गैथ'वा सान्दुं दुंदों आरामनो ओमफ्राय दा एसे दोमैलु जाफिनदों ओमफ्राय बिदिबा माने गरमा बांसिन होयो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आंनि ना ओंख्रि संनायखौ देखायगोन दे लोगोफोर नोंसोरनो लोगोफोर ना ग्रेभिया बेयावनो ना एवबाय बे सारायावनो बेयावनो ग्रेभि बानायबाय नै खावै गिदिरा नै ग्रेभि जायोनो बोरैया एवनायखौ जानो बाबाय आरो जाबाय थानायखाय दहायो मर्निंआव एसे एवनायखौ जादों बाथोन एसे खालामबाय एसे एवनानै होदों बेखौ ग्रेभि खालामबाय आं बानलु गोथां गैला बेखायनो बानलु गोरानजों संबाय आङो नै नाया माया नै नानि ग्रेभि आरो ना अखा हानो नागिरबाय नै लोगोफोरा खोमसि जाजोब्बाय मा जाखोथाय दिनै दसेनो सान्दुं दुङो दसेनो मा दुङो सि गोरानफोरखौ थिखोना लानि आं लोगोफोर अखा हानो नागिरबाय लोगोफोर अखा ओमफ्राय बेखायनो आङो सि गोरानफोरखौ थिखोनानै लानि ओमफ्राय आंहा फासिबो माबा फोसाबनांगौ दं दसे उन्दुबाय मर्निंआवनो सिखांबाय ओमफ्राय उन्दुनो ओंखारनानै ओंखाम जाखांनानै दसे उन्दुबाय ओमफ्राय दानाबा अखासो हासिगोन आरोना लोगोफोर आङो थिखोस्रांनानै लानि नाबो मानै माथाम फोरानदोंमोन आं जेब्ला उदै दुदोंमोन बेफोरखौहाय र' लोगोफोर सिखौ थिखोना लागोन स' लोगोफोर मैया ड्रेसाथ' सुबाय नानि गस्लाजों दोनदेरबाय दानाबा कालारसो नांबाय आरोना नै बेयावहाय ब्लु कालारनि नुना नुवाखैथाय बेयाव सिनायदोंना सिनायाखैथाय नै नुदोंना नानि गस्ला ब्लु कालारनि दंमोन ना कालार नांबाय आरोना नै गानबा गाज्रिसो नुसिगोन नामा मिथिला लोगोफोर जिखुनु अरजाला नांथोंसै आरो माथो नांनायखौलाय माथो खालामनो आरो खारलाबोना बियो माने सिया एसे सिदोबमोन ना ओमफ्राय आं मैयाहाय
रानजोबिखाय माने जमा दोन्दोंमोन आरोना जमा मानेथ' जमा नङा आरोना दिरुङावनो ओरै लामनायावहाय माने बे गस्ला सायावहाय बे नानिनि गस्लाखौ ओरैनो जाबदेरनानै दोनदेरदोंमोन आङो ओमफ्राय बेयावनो नांबाय आरो बिदिनो आंना बै सादोर मोनसेयाबो बेबायदिनो कालार नांनानै व्हाइट कालारनिया एकदम माने गानजा गुबै गानजाखायाखै आरोना लोगोफोर मा होनबावनो ड्रेसफोरा माबा मोनसे कालार नांबाथाय एकदम बोरैबा गाज्रि नुयो ओमफ्राय गाननोबो बोरैबा उसुबिदा मोनो आरोना ओरैनो न'आव थानायाव गानजायो देनाय ओमफ्राय बाजार थाजार थांनायफ्राव बोरैबा मोनोना गाननो सुखुवा सियालाय मोजां स्र' रानबाय राननायालाय दायो अखासो हागोन ना मागोनथाय अखाखौ गेरेन्टि होनो हाया दालाय बर्थमान हाथ'वाखै एसे सान्दुं ओंखारफिनदों माने आङो हाबाबो मोनायाव हानायखौ जेबो मोना आरोना लोगोफोर बे सानाव हाबा बिराद प्रब्लेम जायोना माने सि जोमफ्राबो राना आरो नोङो खामानि मावनायफ्रावबो दिगदार जायो साथा हमनानै मावबाबो माने ओरै खिबुथिंजाय सिलांजोबो आरोना गसरलांजोबो दैयानो स' लोगोफोर सि आरि खनना लानोसै बेनिफ्राय न'बो सिबनांगौ सिथ्ला एसे सिबहरनो सानदोंमोन आरोथ' फासिखौ सानो ना साया सानगासिनो दं आरोना लोगोफोर मानो होनबा गाबोन मर्निं स्कुल दङ मानडे ओमफ्राय बेखौनो सानदों आरो नायनोसै मा जायो सानाय जाबा सानोसै आरो सानाय जायाबा साला आरोना ससे खनना लागोननि र' सान्दुं माबायदि मोदानदों मा खालामगोन बायदि थांनानै मा खालामगोन ओरै थांसै खारनोसो दैयाव मा खालामगोन दैयाव मा खालामगोन ना जानोसै नम होनसै आइया बेसेथि खालामगाय नुवाखै थांफानो लुगैनायानो रेक्स'आ दैयाव लुगैनाया स' लोगोफोर दायो आङो दुगैखांनानै देलायनानै रेडि जिरायनानै दं आरोना नानिया लेखा फरायदों ओमफ्राय आङो ओंखाम संथ'वाखै दासो दुगैखांदों आङो मोनालायबाय आरोना खोमसिलायबाय मानो होनब्ला फासि साहैबाय आङो फासि साखांनानै ओमफ्राय सि गांनैसो दंमोन दहाय बेलासियावहाय आङो दा दुगैबा सुनोसै होननानै ओरैनो बाल्थिङावहाय सोमनानै दोनबाय थादोंमोन ना बेखौबो सुनानै दोनखाबाय आं माने गाबोनथ' आरो मर्निंआव आं फासि बोखांगोन मागोन आरो स्कुलावबो थांनांगौ बिनिफ्राय आङो सोलाबनाय नङा मर्निंआव सुनो आरो फैनानैबो ओंखाम ओंख्रि संनानै माला सुनो माला रानगोन बेनि थाखायनो आं दा सुना दोनखाबाय ओमफ्राय दायो दै सर'नानैल' थादोंसै आरोना ओमफ्राय ओरैनो खामसालियाव लामना दोननोसै बेनिफ्राय गाबोन मर्निंआवहाय सान्दुङाव बर'नानै होनोसै आरोना लेखा लिरगासिनो दङ नानिया ओमफ्रायो आंबो ओंखाम संनानै लानोसै ओमफ्राय दिनै आङो ओंख्रि जेबो संनाङा आरोना आंहा लोगोफोर मानो होनब्ला दहाय माने साननि ओंख्रि दंखायो ना ओंख्रि ओमफ्राय दालियाबो एसे दंबावो आरोना ओमफ्राय आङोथ' जाखाया ना बाथोनाबो दंबावो खालि नानिजों बिदायाबो दालि मोनाबाबो ना बिदै एसे दङ बेजों जाथोंसै जिखुनु जाया नायानो ग्रेभि आं एसेल' खालामखादोंमोन नालाय बिदैखौ दहाय सानावनो जाजोबखादों ग्रेभिखौहाय ओमफ्राय दायो एसे आग्लायना दंबावो बेखौ जालाबायथोंसै आरोना लोगोफोर स' ओंखाम जाननानै लागोननि र' लोगोफोर लुलेक्सु फुगानालाय मा दागो नांजोबखो खारदाव खारसिनो जामाया थगायजालाबायबाय हनै खारदाव लांलाबायबाय नालाय मोनायाव आंना मबाइलाव मादै फ्रि थगायजालाबायबाय रेक्सो जाम्बाया हनै ओंखाम संग्रा मानो थगायबाय थाखो ओमफ्राय गोदाव सोराव मानो खारदाव होबाय थाखो एन्जर होननानै एकदम होसो होदलागासिनो फैदो खम खारदाव होथारगौ फैदो रेक्सु फैदो एन्जर दं होननानै होसो एकदम माने खारदावगासिनो दं आरोना लोगोफोर स' लोगोफोर आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्रायो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार